बे समाव आर्मिफ्रा माखासे गाज्रि मानसिफोरखौ उग्र मानसिफोरखौ नागिरदों बिग्रायफोरखौ नागिरदों नोंसिनिथिंफोरथ' बिराद नागिरफैयोमोन ना आरो आंखौबो बै हमनानै दोनखांबाय मथामबिलाव जेब्ला आं रजारि गानो आंखौ हायथाथामोन बैयाव मेजरा हायथाथामोन बेनो गासै मथामबिलनि हाथाइनि मानसिफोरखौ बुथुमनानै ज' हौवाफोरखौ बोराय बेन्थ' गासैखौबो दोनजोब्बाय आंखौबो दोनबाय आं मथामबिलाव साहा लोंगासिनो दंमोन साहा फिथा जागासिनो दंमोन आं बे समाव आंबो दोनफैजाबाय आंहा सालुथार रजारि मालाखौ सिगाङावनो बोख'लायनानै सिङावसो गाननोमोन सायाव बख'लायना गानबाय आं बे समाव सिङाव गाननायखौ बख'नानै दाना बे जाय मेजरा हायथाथाया आखे सेबबाय जायखौ बेखौनो गोदना सत्संबाय आंनिसिम सफैबाय आपके पाद्रि है जायखिया ओंबो होना ओहोबो होना आंबो सिरिल जादों आप पाद्रि है किया आप पास्टर है किया होमब्ला सासेया बै माबा निकलासनि ना बिफाया बुंबाय जी हाँ सर ये पाद्री है मैं बुंहरबाय आपका पाद्री है ना तो आप इस साइड में बैठो आंखौ साइडआव दोनबाय दानिया आंखौ मान होबाय आं येसबो होना न'बो होना जायखिया रजारियाल' दा एसे बे नों लानाय बेनिदि क्रुसआ बे दिनखा आंनाबो क्रुसआबो एसे गिदिर नालाय आंखौ पाद्रि माने फादारना पास्टरफोर सानदों खोमा साइडआव दोनबाय बेबो होनहरबाय गोबांनि गेजेराव बिदि बेंखनना दोनबाय दाना अब तो पाद्री है अब तो उग्र नहीं होगा नों उग्र नङा बे नोंनि माबायानो क्रुसआनो जिसु दं नों पाद्रि आपसाइड आप उदार जायो आंखौ आराम माबानानै गावसोरनि माबा बेन्चआवसो जिरायहोबाय जा सकते दाना आंखौ गुबुना थिनहरबाय बै मोनसेथिं थाहैबाय आं आराम जिरायहैबाय आयै आंल' गबाय बिसोरबो रजारि गाननायफ्रा बख'ना गानबानो जायोमोन सानलाय लांबाय आंहा आंलाय बिसोरनि गेजेराव बेखौ बोरै थोननो हानो दा आंखौल' गबाय गासैखौबो मा सोबखो बुखो ना माखो मिथिला मथामबिलाव खेबनैसो बिदि खालामजादों आंबो बाहाय दं नालाय हायथाथा दंमोन बे अबा बैयाव बमा होनो बुथारनाय दायनि थाखायनो दा बायसे सेबफैदों बै समनि जाथाय थिग बिब्दिनो बै समावबो जाय सेंग्राया आइ नदि बारनानै जेब्ला फैयो बै समाव आर्मिफोर बाहाय 50 जन गासैखौबो साइकेलनिफ्राय ओंखारहोजोबनानै न'निफ्राय ओंखारजोबनानै अब्ला बिसोरखौ बुदों नों उग्र नामा क्या नाम है कहाँ से आया अब्ला बेखौ सोंबाय बेथ' मिथिया क्या नाम है नामखौ सोंबाय कहाँ से आया होनबाय आमटेका से आमटेकानिखौथ' बुङो अमेरिका इंडियन का कैसे अमेरिका होगा सर झूठ बोला है हाँ थाव सब बे आमटेकानिखौ अमेरिकानि खोनादों मेजरा नहीं सर आमटेका से आया और दोबारा अमेरिका ये इंडियन है कहाँ अमेरिका हाँ बेहा आमटेका देखो बेहा आमटेका ने बेहा अमेरिका ने मिजरा बेहा सारा झूठ बोला है हाँ अमेरिकानिफ्राय फैदों उग्रपन्थिया बेनो मात होननानै दानिया बेखौ साइडथिं खालामनानै जि बुबाय बेखौ रासिन बुबाय बेखौ नोंनि खुगानो हमनाबाय नोङो इन्डियानखौनो आमेरिका नाम बुंदों आमेरिका बुङाखै आमटेकासो बुंबाय थादों आमटेकाखौ बे आमेरिकानि खोनाफेरो गोदानमोन नामा बियो ओमफ्राय बुजानानै बे समाव बियो गोसोआव फैबाय आयौ जेब्ला दुखुनि समा सफैगोन नैबे बोसोनखौ गोसोखांदों बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव नोंनि सोरजिगिरिखौ गोसोखां सानसे समाव बिदि बुंदोंमोनलै आं दिनैनि बे दुखुनि समाव आं गोसोखांनोसै जेब्ला दुखु जायो जेब्ला आर्मिजों बुजायो जेब्ला बुथार जानो एखेफोरथिनो गावथां जाबाय सोरखौ गावथारसिगोन बे सानबाय दिनै आज खत्म करेगा अब्ला गिबाय दिनै आं थैखासिगोन थैनोखौथ' गिबाय आं दिनै बेसेबांबा बोसोर जाबाय पाप सिखार लायो आंनि मोदोमाव रिदां 26 दं आं इसोरखौ मिथिरोङा दस्राखौ आं सेफायबाय सानसे समाव बुंदोंमोन आंनो फोरबो नोंनि इसोर आंखौ नागारनो नोंहा गुबुन इसोर दा थाथों गोथार बाइबेलाबो से हुकुमाव लिरनाय दं आं दिनै बे इसोरखौ सेफायनानै बे थाफिस गारनानै जारि जानानै बै नायखांग्राफोरजों थानानै बेखौ जों फोथायबाय दिनै आङो बे दुखुआव गोग्लैबाय दानिया बियो बिराद गाबबाय बे सोरखौ गाबजेखौ फोरबोनि बिनायखौबो बावबायमोन खुलुमो मारियाखौ बावबायमोन बियो पाप सिखार लायिया गासै 2-2.5 बोसोर जाबाय पाप सिखार लायिया जेब्लायबो बे इसोरखौ मिथिरोङै जाबायमोन बिनि लोगोफ्रा गासैबो संसारनि लोंग्रा जाग्रा फेग्रा जाजोब्बायमोन जेब्ला बे गावथार जानोसै
हान्थ' खराय जाबाय गोबां गाबबाय गोबांथार मानसिफ्रा बाहाय दङ लाखिजायो बाहाय 30-40 जनथ' गासैबो बे खासिबारियाव आर्मिफोरजों बुग्लिजानो सान्दुं गोसायाव अब्ला बे गाबदों हे फोरबो आंखौ बासायदो दिनै जुदि नों आंखौ बासायोब्ला गाबोननिफ्राय आं पाप सिखा लानोसै गोसोम गोसोम होनदों गाबोननिफ्राय आङो प्रभु नाजावनोसै दिनैनिफ्राय आं बे संसारनि गाज्रि गाननाय थाफिस बेबायदि गासैखौबो आं नागारजोबनोसै जेब्ला गोसो गाबो जाय गोसो गाबबाय आरो बेनिफ्राय बियो फोरबोनि बिनायखौथ' बावबायमोन फोरबोनि बिनायखौ गोसोआव फैफिनबाय फोरबोनि बिनायखौ गाव ओरैबायदि बुंबाय खुलुमो मारिखौ बुंबाय 100 बारनि बारा जाबाय माने बासायजानो जेब्ला दुखुआव निदानाव गोग्लैयो अब्लासो बे फोरबोनि बिनायखौ खुलुमो मारियाखौ गाबज्रिदों नङाबाथ' बे गाबज्रिनाय नंलामोन बेखौनो गोसोआव गैला बे समाव जेब्ला गावथा जानोसै हान्थ' खरायबाय हान्थ' खरायनो हाब्लाबो अन्थाइ सेराबाव खरायनांबाय गाबै गाबै जेब्ला फोरबो आंखौ बासायदो दिनै आंखौ गावथासिगोन आइ आफाबो मिथिनाय नंला दिनै आं नोंखौ मिथिरोङै जादोंमोन फोरबो पाप सिखार गैलामोन नोंनि मोदोम थैखौ आं नाजावलामोन आं दिनै गिर्जा प्रार्थना मिथिरोंलामोन आंखौ अननानै निमाहा होदों बे गोसो गाबनानै बे खासि बारियावनो हान्थ' खरायनानै फोरबोनि बे खुलुमनाय बुंनायाव जानो हागौ इसोरा बेखौ अनखांबाय अननानै बे बुंदोंमोन आं सासे टिचारसो सार टिचारसो गावनि आइ कार्डखौ खोन्थाबाय टिचार इसोरा अनखांबाय नाबो जेबो नाया मारै बुलाबायगासिनो दंमोन अब्ला बिनि बिनायखौ इसोरा खोनासंनानै बै आर्मि मेजरखौ अनखांनाय लाबोनानै नोङो थांनो हासिगौ नों टिचारसो अब्ला बे आमटेका होननायखौ बुंनायाव काहाजाया आमटेकासो अब्ला सासेया बुंबाय सार उधर में आमटेका आमटेका एक आपका गाँव का नाम है आमटेका मैंने सुना था अमेरिका बेखौ मिथिहोफिनबाय नङाबाथ' बेखौ मिथिहोआखैमोन बै सासेया बुजिदों आमटेका होननायखौ नाथाय गावसोर बे मेजरा बुजियैखाय आमेरिका होननाय खोनादों अब्ला बेखौ सोर अनखांहोगोन बेनि फोरबोनि बिनायाव खुलुमो मारिया बुंनायाव इसोरा बेखौ अनखांनाय लाबोनानै नैबे बिफानिफ्राय गावथा जानायनिफ्राय जाय दिनै बे जोहोलावा बे सख'जाबाय आरो साइकेल लानानै बियो थांफिनबाय जेब्ला साइकेलखौ लानानै बिराद दाब्रायलाङो जेब्ला 1 किल'मिटार मोननाय लोगो लोगो सफै है गखागौमोन ओरैनो गखागौमोन खुगा रुवायलाय जासे फोरबोनि बिनायखौनो बुंफ्लांबाय थादों ना दाना फोरबोनि बिनायखौनो गावखौनो दायनिगिरि खालामलायबाय खुलुमो मारिया बुङाब्लाबो गगौमोन फोरबोनि बिनाय बियाब्लाबो गखागौमोन आं मानो बुंलाबायामोन आं गावखौनो गावनो दायनिगिरि खालामबाय नायदो दसेनि बेस्थ'खौ मावफिनबाय है गखागौमोन है लोगोफोरजों बियार लोंहैफिनसै होननानै दानि लोगोफोरजों बियार लोंहैफिनलायबाय जाय बे गोसो गाबदोंमोन इसोराबो अनखांफिनदोंमोन नाथाय बे इसोरनि अननायखौ बावनानै फाराव राजा बायदि गोसो गोरा जानानै अब्ला बियो बङाइगाव बियार लोंहैफिनबाय आरो बे बङाइगावनो गाज्रि मानसिफोरजों लोगोसे थाबाय सानथामसोनि उनावहाय बियो बिजों थाङाखिसै बै बिजिनिजों थांफिनबाय बिजिनि गोजौआव साइकेलखौ थिखांनानै बिजिनिजों थांबाय बियो बेनिफ्राय गावनि आमटेकाजों सहैफिनबाय मास मोनथामनि उनावहाय बे गामियाव आरोबाव कम्बि अपारेसन जाबावबाय आरो बाहाय रासिन जौ फाग्लासिन जाबाय इसोरनि गेदेर अननायखौ बिबावफिनबाय जाय इसोरा बेखौ बै गावथा जानायनिफ्राय बायख'ना बेखौ उदां खालामनानै लाबोदों दिनै बे अननायखौ बे बावनानै दिनै अन्दागाफोर जाय सुबुङा दिनै बे लोंनाय जानाय फैनायाव गाज्रियाव थांफिनबाय सानसेखालि कम्बिं अपारेसन हरनि 2टानिफ्रायनो आर्मिफ्रा कम्बिं अपारेसन खालामनानै जमा खालामबाय दानिया बेखौ नुफिनबाय हारि तुम यहाँ जी सर दानिया बेखौ नामा बैयाव आलादा दानिया आलादा जालायबाय अब्लाथ' नों उग्रसो नामाबो मोनसेबो मिलाया दानिया बे समाव नाम मिलायाव मानो इसोरा अनखांबायमोन बेखौ बासायबायमोन नाथाय गावनि बे गाज्रि पापआव गोदोफिननायाव दिनै बे इसोरनि गेदेर अननायखौ बावफिननायाव गोसो गाबबायमोन आं थाफिस गानलिया आङो दिनै मोदाय खुलुमलिया आं दिनै जौ लोंलिया आं दिनै बे गाज्रि पापआव थांलिया बे गोसो गाबबायमोन नाथाय दिनै बेखौनो बांसिन मावफिननायाव इसोरनि गेदेर अननायखौ नेवसिगारनायाव दिनै बियो सैनो गोनां जाबाय बेनिखायनो अन्दागाफोर जेब्ला बेखौ गासै बेजों लोगोसे सानै उग्र आफानि मानसिखौ मोनफाबाय आरो बेखौ उग्र नङामोन बे आफानि मानसि नङामोन बे एनडिबिनि नङामोन बेखौ लोगोसे लाफानानै बेनिफ्राय मावरिया होननाय हाजो दं आमटेकाथिं मावरिया हाजोआव बेखौ साथामखौ लाना थांबाय न'खरनि मानसिया गाबै गाबै बुंब्लाबो रावखौबो बे मेजरा खोमा होआखिसै बे उग्रसो नामाबो मोनसेबो मिलाया
गाबदों बे समाव बे मावरिया हाजोआव जेब्ला सहैयो अब्ला बे समाव गाबदों आंखौ निमाहा होदो प्रभु आं नोंनि थिननाय बुस्थुखौ सिफायफिनबाय आंखौ निमाहा होदो नाथाय गले गले गाबब्लाबो इसोरा खनसे इसोरखौ थगायनो सानसे इसोरखौ थगायनो सानसे भावथिना बादि गेलेनो सानसे बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नों जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां बे समाव गोसोखांनाया बे बासायजादोंमोन आरो बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया दिनै बे गाबदों दिनै बे बोसोना जोंखौ फोरमायदों अननायगाफोर आरो बे गाबनाय समाव गाबै गाबै बियो आं दिनैनिफ्राय जौ लोंलिला दिनैबो आं गाज्रि फाबाव थांलिया दिनैबो आं बेबायदि संसारनि गुवा लामाजों थाबायलायनानै बे गोसो गाबदोंब्लाबो नाथाय अननायगाफोर इसोरा बिनि गाबनायखौ खोनासङाखिसै बेखायनो जों बोसोन बिधान 1:22 लिरनाय दं ओइ मूर्ख मानसिफोर नोंसोर बेसे गोबाव मूर्ख जाना थाबावनो हालेलुया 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 मूर्खनि ओंथिया माखौ फोरमायदों जाय मूर्खफ्रा बोसोन होनायखौ लाया जाय मूर्खफ्रा